हेलो गाइस नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे रियादिमबारि इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आं दिनैहाय मानि फारसे भिडिअ लाबोनो नागिरदों। जोंहा न' खाथिनियाना मा होनगोन गावस्रानि फुख्रि फिसा थानायखौ ना सारनो लोगो लादोंमोन। बेखौनो सारनो थांदोंमोन। नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दैया एसे बुरजाहैनो दङमोन ना बेनि थाखायनो फाला फाला सारगासिनोमोन। ओमफ्राय आङो ओरैनो थानानै नायग्रामोन। मानो होनोब्ला मा होनगोन बिदि फुख्रिफोराव ओंखारबाना माननाय सिथर इदि एलार्जि टाइप जायोना बेखायनो आं ओंखारनो हायाखैमोन। नै मानसिफोर बिराद नायफैदोंमोन फुख्रि सारनायखौहाय। सेकेन्ड टाइम जाबाय फुख्रि सारनाया। फार्स्ट टाइमाव बिराद मा होनगोन ना मागुर खावै बिदि मोनसोदोंमोन। लेकिन एबारनियावहा मोनगोन ना मोना मिथिला दा हमखांनासो मिथिसिगोन। दैया रानखांबाय। दै रानखांनानै नै हमजेनहांदोंसैमोन। बेयाव मोनथिबाय जे ना गैया। ओरैबायदि बेड लाक ना इमान गोदो दैखौ ना फाला फाला मेंनायनि थाखाय मा होनो फाला रानै रानै सारबाय। लेकिन नाखौनो मोनजायासै। थेवबो मा होनगोन मावा फिसा फिसा बिथिख्रि आरि दंमोन आरो ना। जों न'थाम लोगो नांना सारदोंमोन ना। ओरैनो जानो आन्था एसे एसे मोनबाय आरो ना। जेसां मोननांगौमोन बिदिथ' मोनासै। लेकिन जेबो नङा बिदि मालाबा मालाबा जागारखायोना। होमबा आंनि बे दिनैनि भिडिअ बिसिनोसै बाय बाय।